फरायसालिफोरनि राङारि बिटिआरनि जोंनि जे सरकार मानाव गेदेर चिफ श्री प्रमद बर' बिथाङा बिटिआर सरकाराव बियो गोबां रोखोमनि फ्लेगशिप स्किम बियो लादों। बिनि गेजेराव गियान सोरां बिथांखियाबो मोनसे मेट्रिक पासनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिम बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरखौ मदद खालामनाय मोनसे हाबाफारि बियो दिनैनिफ्राय गोबां जोंनि बिटिआर हालामाव गोबां फरायसाफ्रा बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मदद मोनगोन। दायो जोंनि बे सालाकाटि जे समस्ति दङ बे समस्तियाव 200 सा फरायसाफोरनो बेखौ होनाय जादों। बेबायदिनो गासै 40 जे समस्ति दङ बे 40 समस्तियावबो 200 करि साफ्रोमबो समस्तियावनो फरायसाफ्रा मोनगोन। दा बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांखौ साबायखर बावदों। बिथाङा एजुकेशन जे डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टखौ गावनो लानानै दिनै एजुकेशन डिपार्टमेन्टखौ फोसाबनो थाखाय बिथाङा नाजाथाबबाय थादों आरो गोबां बेबायदिनो फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरखौ बिथाङा नायनानै जेराव जिबायदि नांगौ दिनै नोंथांमोना नुदों फार्स्ट फेजआव थांनाय बोसोराव 500 गं फरायसालिफोरखौ रिपेयारिं खालामनाय जादों, रिन'भेसन खालामनाय जादों। एबारबो 1000निबो बारा जे फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरखौ फोसाबनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ खालामदों। जेराव एडिशनेल क्लासरुम नांगौ बेफोराव हरदों, जि कलेजफ्राव स्मार्ट क्लासरुम नांगौ बेफोरखौ हरदों। दा बिनि गेजेरजों सोलोंथाइ बिफानाव गेदेर गुस्लायनाय बिथाङा लाबोदों। नोंथांमोना नुदों जे सुबुं सम्पदखौ बारायहोनो थाखाय दिनै बड'फा सुपार 50 मिशन मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों UPSC कचिंनि थाखाय दिनै दिल्लीयाव 50 सा फरायसाफोरखौ दैथायहरनाय जादों आरो बिनिनो गोबां फरायसाफ्रा थांनाय बाराव जि APSC जि आनजाद बे आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बेबायदिनो गुवाहाटीयाव थानाय एलेन मोनसे फसंथानाव दिनै MBBS नि कचिं सोलिगासिनो दङ आरो क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिनि हस्टेलाव दोननानै नैथि बारनि थाखाय बेवहाय इन्जिनियारिं कचिं होगासिनो दङ। फार्स्ट बेच जोबनानै थांबाय। बे फार्स्ट बेचनि गोबां फरायसाफ्रानो IIT आव एडमिसन मोनदों, NIT आव मोनदों, आसाम इन्जिनियारिं कलेजाव मोनदों आरो माखासेया CIT आव एडमिसन मोनदों। दा बेबायदि एजुकेशन डिपार्टमेन्टआव मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा बायदि रोखोमनि हाबाफारि लागासिनो दङ, जेखौ नुनानै फरायसा समाजा गोजोननाय मोनदों, बिमा बिफाफ्रा मोजां मोनदों। फरायसाफोरनि बिमा बिफाफ्रा जे बेबायदि जे प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा फरायसाफोरनि थाखाय जे गुबुन गुबुन हाबाफारि लागासिनो दङ बेखौ थारैनो बाख्नायदों। नंगौ गमामायै जों जुदि बे हालामखौ जौगाहोनांगौबा फरायसाफोरखौ जों जोथोन लानांगोन। जाय फरायसाफ्रा डक्टर, इन्जिनियार, IAS अफिसार, IPS अफिसार, ACS अफिसारफोर जानो हागोन। दा बिनि मोनसे थासारि मानाव गेदेर प्रमद बर'आ बानायगासिनो दङ। आं गिबियाव नोंथांमोननि जिनाखि चेनेल बे चेनेलनि गेजेरजों सालाकाटि ओनसोलनि रायजो राजानिसिम गोसो गोरबोनिफ्राय सालाकाटि ब्लक UPPLनि जानानै रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय, लोगोसे आरोबाव बरायबाय। दिनैनि दिनाव जोङो सालाकाटि समस्तिनि सिङाव हालादल VCDC अफिसाव दिनै जोङो 200टा फरायसुला फरायसुलि बिथांमोननो दिनै जोङो गियान सोरां होननाय बिटिआर सरकारनिफ्राय होनाय आसनिखौ दिनै जोङो टटेल 200टा राननानै होनाय जादों। दा बे राननायनि गेजेरजों जोङो दिनै बुंनो हायो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि जिनाखि खामानि मावनाय बे खामानि मावनाया खोब बाख्नायथाव होननानै जों बेखौबो बुंनांगोन। आरो जोङो बेखौबो बुंनो हायो दिनैनि दिनाव दिनै जाय छात्र छात्री बिथांमोनहा 5000 करि सासेयाव मोनगोन बा मोनदों बिथांमोनहा निस्सय बे जेनाखि गियान सोरां आसनि 5000 रां जे अनसुंथाइ मोनबाय बे अनसुंथाइनि गेजेरजों बिथांमोनहा गावसिनि फरायनाय बिथिङाव निस्सय एसेब्लाबो गावसिनि रिक्वायारमेन्ट माखासे फरायनाय बेलायाव माखासे रिक्वायारमेन्टफोरखौ निस्सय बिथांमोनहा फुरा नङाब्लाबो एसे निस्सय मेकआप खालामनो हागोन बा एडजास्ट खालामनानै लानो हागोन होननानै आं सानो। आरोबाव आं बुंबावनो सानो दिनै सालाकाटि समस्तिल' नङा
एसे हुलसेल बिटिआर ओनसोलावनो दिनै गियान सोरां बिथांखिनि अनगायैबो गोबां आसनिफोर दङ। आलारि सोरां, अनसाय बिथांखि, माइनाव सोरां, रग निर्मल, सुपार 50 मिशन, बेफोरबादि गोबां फ्लेगशिप आसनिनि गेजेरजों दिनै जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ श्रीजुत प्रमद बर' बिथांनि जिनाखि खामानि मावनाय बियो खोब बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनाव माने मोजां मोनसे बाख्नायथाव। आरो बेफोरबादि आसनिनि गेजेरजों जुदि जोंनि बिटिआर ओनसोलनि सुबुंफ्रा बा जाय बिथांमोनहा बेनिफिसारि हिसाबै दिनै आसनि मोनदों बिथांमोनहा सঠিक खामानियाव बाहायोब्ला निस्सय गावनि भबिसत दानाय, गावनि माखासे फिउचार दानाय बेलायाव निस्सय एसेब्लाबो कपारेसन मोनगोन होननानै आं सानो। स्पेसियेलि बिपिएल केटेगरिनि फरायसाफोरनो होनाय जादों नामा बे? दिनैनि दिनाव जोङो नुनो मोनदों अलमस्टआनो बिपिएल जायफ्रा फरायनाय बेलायाव एसे एनै फाइनेन्सियेल ट्राबलनि थाखाय माखासे बिथिङाव पारचेस खालामनो हाया, बायनो हाया, दा बेफोरबादिखौ जोङो बांसिन नुनो मोनदों। दा थारैनो दिनैनि जिनाखि 200 जन जिनाखि छात्र छात्रीनो जोङो 5000 गियान सोरां बिथांखि राननानै होनायाव 90%आनो बिपिएल सेक्सननि होननानै जों दिनै रोखा बुंनो हायो। मा थाखोनि फरायसाफोरा मोननो हादों? दिनैनि जि 200 जन जिनाखि गियान सोरां जिनाखि राननाय बेवहाय मेट्रिकनिख्रुइ मथा मथि एमए सिम जोङो दिनै राननानै होनो हादों। मथा मथि बावहाय जे बिलाकफ्रा मोनदों बेयो कमप्लिट फुल्लि माने कन्टिनिउ फरायनाय आरो फ्रम मेट्रिक टु माने मास्टार डिग्रिसिम फरायनाय छात्र छात्रीफोरनो जोङो दिनै बे 5000 गियान सोरां बिथांखिखौ होनाय जादों। सिगां